समनिफ्राय थांखि खालामखानाय बायदि दिनै बे आमाइनि न'खराव प्रभु जोंनिहाय मोनसे गोथार जुलिनि प्रग्राम नोंनि शास्त्र बादिनो आफा दिनै बे जरासे मानसिया आफा नोंनि सिगाङाव गोथार जुलि जानो थाखायहाय थामथिम जाबाय प्रभु दिनै बे गोथार जुलिनि मुङाव आफा दिनै जेसेबांनाखि दिनै खामानि प्रग्रामफोर दं जानाय लोंनाय गासै बिसय प्रभु जोङो बे न'निफ्राय गिर्जायावहाय नोंनि शास्त्रजोंहाय गोथार जुलि होसिगोन जोंनि थांनाय फैनाय गासै बिसयाव नोंनो सिगां जानानै दिन्थिगोन हिन्जाव ना सिन्दो आमाया सोना गोजोननाय लाय बेनिखायनो आं नैबे समावहाय जहाँ मण्डलनि फालक मण्डलनि आफादगिरि नेहाथारि मण्डलनि महिलाफोर मण्डलनि गागि आरो सिबां उन्दैनिफ्राय गेदेरसिम सफैनो हाबाय बयखौबो बरायनो हामबाय होनदों जों दा नैबे समावहाय आफानि फारसे थांदिनि बे समाव बिजाबनि गेजेरजों जोङो जुलिखौ खालामगोन दा बिनि सिगाङाव आफानि सिगाङाव हामबाय होननायनि मुं गसंनानै मोनसेखौ खनबावदिनि जों बयबो गसंनानै 213 नाम्बार गितखौ जों खननि गसंनानै खननि Simhubunai dhamma Tuzanai sahaya Inai chimloma Sanai zanda Sanai zanda Sasabazuli Rangda bazai Sazada Dekuli guli Rangda bazai Sazada Dekuli guli Dui oina Jangan jangan dui oina 18 pot Yesuनि मुङै जाथों आरो फोरबो इसोरा होनबाय मानसिया हारसिङै थानाया गाहाम जानाय नङा आङो बिखौ हेफाजाब होग्रा बिजों गोरोबनाय सासे दागोन अब्ला फोरबो इसोरा आखौनो हाग्रानि जुनारफोर आरो आकाशनि दाउ बानिफोरखौबो दादों आरो बिसोरनि नामफोरखौ आदम आरो दोनगोन बिखौ मिथिनो थाखाय बियो बिसोरखौ आदमनियाव लाबोदों सोरजिगिरि बोलोग्रासिन गोजौसिनथारनि आफा इसोर धन्य इसोर आफा धन्य नोंखौ दिनैनि बे सानाव हामबा होनना बाख्नायदो आब्राहाम इसाक आरो जाकबनि गोथां जिहोवा सोरजिगिरि फोरबो इसोर नोंखौ बे समाव धन्य होननानै बुङो अनसुला गोथां आफा नोङो मानसिखौ दानानै बेजों गोरोबनाय नोङो मिलायनानै होनो थाखायहाय
बेबायदिनो हौवा हिन्जावखौ दानायखौ जोङो मोनथिनानै मोनदों ओइ ओनसोला गोथां इसोराफा दिनैनि बे सानाव नोंनि बिखा सानैखौ बिजोंनो नोङो आशीर्बाद होदो जिसु प्रभु धन्य जिसु प्रभु धन्य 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 प्रभु नोंनि गोथार थैनि थाखाय धन्य प्रभु नोंनि गोथां अनुग्रहनि थाखाय जब्रङै जीबननि थाखाय नोंखौ हामबाय होदो दिनै नोंनि बिश्वासी बिसा जानानै आफा नोंनि सिगाङावहाय माबायदि आफा जोङो जुलि गोदाननि गेजेरजों आफा नोंनि रावफोरखौ खोनासंनानै बिजों आशीर्बाद गोथार आत्मा बे समखौ आंनो होबाय नों दसे सम जों बयखौबो दैदेनदो बे समखौ हामबाय बे प्रार्थनाखौ जिसुनि एक हाजार 26 फोराव होनाय बायदि गावनि प्रति मुर्तियाव दाखांनानै मानसिया मालाबाबो हारसिङै थानाया गाहाम जानाय नङा होननानै साननाय जेननाया आफा इसोरानो सानो बिनि थाखायनो दिनै जों गोसोखांनो गोनां दिनैबो जोङो गोसोजों गोसो अनुभब खालामनो हायो जे बिसि गैयाब्ला बा फिसाय गैयाब्ला बेसेबां गोसोआवहाय माबायदि जोङो मोनसे लोगो नांगौ सहायनांगौ बे अनुभबखौ गोसोखांनो हायो सोरजिगिरि आफा इसोरानो बेखौहाय सृष्टि खालामनायावनो बुंखादोंमोन बेनिखायनो दिनैनि दिनाव हेफाजाब होज्लायग्रा सहाय होज्लायग्रा आङो गोरोबनाय सासे दागोन होननाया आदमखौ दाखांनानै हौवाखौ दानाया बिराद मोनसे माने जीबनावहाय मानसिनि जीबनावहाय बियो गोनांथिखौ बुजिनायखौ नुनो मोनो इसोरा जे मानसिनि गोनांथिखौ बुजियो बेखौ जोङो बिनिफ्राय मोनथिनो हायो नङाब्ला जों ओरैबायदि जायो जे जोङो साननो हागौ गोबांफ्रा बे हाबा जाखांनानै मानो हाबा जाफिननांगौ खिन्थु हाबा जानायावहाय आफा इसोरानो गोरोबनायखौ होयो बाइबेलाव जों नुदों गोबांथार बेबायदि बिजाथिफोर व्यक्तिफोर जायफोर मोनसे समाव हाबा जाबाय आरो बिनानै थैनानै थांबाय हौवाया थैबाय सोरबा हिन्जावआ थैबाय आरो बिनि उनावहाय गोरोबनाय एक नाम्बार एग्जाम्पल हिसाबै जों नुनो मोन्दोंमोन जे रुदा जेरैहाय बिसाय थैजानाय मालन किलन बिसोरो फिसा सानै नावमिनि फिसा थैनायनि उनावहाय जेरै आरोबाव गोबाव बोसोर नेनानै बियो जेरैहाय बियो बसखौ मोनदोंमोन बेबायदिनो बिनि आशीर्बादजों जों नुनो मोन्दों डेभिडनि बिबै होननानै जायखौ जों रुथ होननानै बुंदों डेभिडनि बिबै रुथ दा बिनि जोलैजोंबो जों मोजांथार जोलैखौ फैनाय नुदों दा बिनिखायनो दिनैनि दिनावहाय बे खोथाखौ जोङो मोनथिनो गोनां जे आफा इसोरा मानसिनि जीबनावहाय सोरबा सेंग्राबो जानो हागौ सोरबा बोराइसाबो जानो हागौ जायखिजाया लोगो हेफाजाब होज्लायग्रा नांगौ होननानै आफा इसोरा गोसोखांनाया बिराद मोनसे जीबनावहाय थुलुंगानाय लाबोयो दा बेखौनो जों दिनैनि दिनावहाय जिसु ख्रिस्टआबो होनदोंमोन जे माथाइनि 19 आयदा 4-5 पदआवहाय आन्थाइनि 4 आयदा 19 आयदा 4 आरो 5 पदआवहाय बियो बुंदोंमोन जे माबायदिहाय मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गुबुनाव थाङो आरो बेबायदिनो सानैजों सासे जायो बे खोथाखौ उल्लेख खालामनानै बुङो आरो बेजों लोगोसे जों नुनो मोन्दों इफिसिसनि 5 आयदा 25निफ्राय ओरैबायदि उल्लेख खालामनानै बुंदों जे ख्रिस्ट'आसो जिसु ख्रिस्ट'आसो बे जिसु ख्रिस्ट'खौ जों बयबो मिथिगौ आरो बे जिसु ख्रिस्ट'जों रुजुनानैसो हौवाफोरखौ ख्रिस्ट' बायदि होननानै बुंदों बेवहाय ख्रिस्ट' बायदि बिसायफोर ख्रिस्ट'आ गिर्जाखौ अननानै बिनि थाखाय गावखौ जेरै गथायदों बेबायदि नोंसोरो गाव गावनि बिहिखौ अन बियो दैजों थुखैजाखानाय बेखौ बाथ्राजों फोथारबाय बे खोथाखौ उल्लेख खालामदों बिसायफोर बयबो हौवाफोर जायफोर हाबा जानाय व्यक्तिफोर बयखौबो बेयाव बुंदों नोंसोरो ख्रिस्ट' बायदि जिसु बायदि बे खोथाखौ जेरै ख्रिस्ट'आ गावनि गिर्जाखौ जोबोद अनो गावनि गिर्जाखौ जोबोद अनो बेयाव मा जादों मा जायाखै बियो बेखौ हेफाजाब खालामो जग्रा जन्था बायदि बायला गोबांथार असुबिदाफोरखौ बे सहाय खालामो बेबायदिनो नोंसोरबो होननानै बुंदों बेयाव बेबायदिनो नोंसोरबो गाव गावनि बिहिखौ अननो नांगौ मानोना इसोरा आं फोथारखाबाय आं बानायखाबाय आङो फोथारखाबाय दैजों थुखैनानै बेखौ फोथारबाय बे खोथाखौ उल्लेख खालामनानै बेयाव बुंदों बेनिखायनो
28 पदाव नों बेबायदिनो बिसायफ्रा गाव गावनि बिखौ गावनि मोदोमखौ बायदि अननो नांगौ होननाया फैयो आरो बे लास्ट पदाव बुंदों जाबाय 33 पदा बिहिफ्रा बिसायखौ मान होनायजों गिनो नांगौ मानिनो नांगौ बे खोथाखौ उल्लेख खालामदों जाय बिहि हिसाबै सफैगोन बिथाङाबो बिसायजों लोगोसे गोरोबनांगौ मान सनमान होलायनांगौ आरो बेबायदि इसोरनि मान गौरबा नुजागोन बेनिखायनो दिनैनि दिनावहाय आं बुंनो थांदों जोंहा सबिका समफ्रामारिया जेरै बर' इभान्जेलिक लुथेरान चार्चनि ख्रिस्टियान हिसाबै माबायदिहाय इसोरनियाव बिसि बिसाय जानानै सहाय होलायनांगौ बे खोथाखौ गोसोखांनांगौ बिसायनि इसोरखौ बिसायनि न'खरखौ बिसायनि जि डिनोमिनेसनेल नेम निति बिएलसि नेम निति बायदिसिना गेजेरजों थांनानै इसोरखौ सिबिनाय खुलुमनायावहाय हेफाजाब होलायनांगौ जेबो बेबायदि माने आलादा साननो नाङा जों दिनैनि बे सानावहाय बेखौ इसोरनि सिगाङाव डिसिसन गाव गावनि सानाव गथायनांगौ दा बेखौनो दिनैहाय बिखेखै गोसोखांनाया बेनो जे बे बोसोर बैसोआव दिनैनि दिनाव आं बुंनो थांनो नागिरदों नोंसोरखौ बस आरो रुथफोर बायदि जाबाय नोंसोरो बे समावहाय बैसोआवहाय आफा इसोरखौ गोसोखांनांगोन आरो बे जोलैनि उनावबो बे बैसोनि उनावबो आरोबाव मोनसे इसोरनियावहाय अनज्लायनायजों गोरोबफ्लेनाय बुजिना मानसि जाबाय गेजेर बैसोनि मानसि बुजिनाय गोरोबफ्लेनानै इसोरनि महिमानि थाखाय बाखि बे बैसोखौ जाहाथे मोजां खाथायलांनो हायो बिसि बिसाय बायदि गोरोबनानै आरो बेजों लोगोसे इसोरनियावहाय मोनसे कमिटमेन्ट लानानै थांनांगोन बे कमिटमेन्टआबो रुटनि कमिटमेन्ट नोंसोरनि इसोरानो आंनि इसोर होननाय बायदि नोंसोरनि न'खरानो आंनि न'खर नोंनि न'खरनि जाथि खुरमा आंनि जाथि खुरमा नों जेराव थागोन बेयावनो आंबो थागोन नों जेराव थैगोन आंबो बेयाव थानानै थैहैगोन होननायफोरबायदि जुदि आं बेनि गेजेराव माबाफोर मोनसे खालामनांगौब्ला इसोरा आंखौ गासै साव होथों होननानै जेरै हुदा आंखौ इसोरनि सिङाव समायखिरा लादोंमोन बेबायदिनो बियो दाउ थ्रोदाखै जि समायखिरा लादों बेबायदिनो बियो मावफुंदों हाबा जानाया सेकेन्डारि किन्तु बिखुनजोखौ बियो आबाद लानाया 1 नाम्बारमोन किन्तु इसोरा बिनो होनफिनबावबाय आरो जगायनानै होबाय दा बिनिखायनो आं सानदों गोबांथार नोंसोरखौ बुजायनो गोनां गैया नोंसोरो बुजिखानाय आफा इसोरनि सिगाङाव कमिटमेन्ट लानांगोन आरो बेबायदि जोंहा मोनसे इसोर सिबिनायनि गेजेरजों बिएलसियावहाय इसोरनि सिगाङावहाय बे नेम नितिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनायावहाय बिसायनि जों गोरोबनानै थांनायखौहाय गोसो होनांगोन मालाबा जोंहा ओरैबायदि आं नोंनियाव सोङो इसोर आरो बेयाव ज' जानाय मण्डलियारिफोरनि सिगाङाव आं नोंनियाव सोङो नोंनि खाथियाव गसंनाय सबिका समफ्रामारिखौ नोंनि हाबा खालामजानाय बिहि बायदि दिनै नाजावबाय दा इसोरनि हुदा बायदि नोङो बिजों थागोन बिखौ अनगोन आरो सुखुब्लाबो दुखुब्लाबो थैनाया नोंसोरखौ गुबुन गुबुन खालामागौ मानि नोङो ख्रिस्टियान बिसाय बायदि थासिगोन दा सबिका समफ्रामारि आं नोंनियावबो सोङो इसोर आरो बेयाव ज' जानाय मण्डलियारिफोरनि सिगाङाव आं नोंनियाव सोङो खाथियाव गसंनाय दिनेश नार्जारिखौ नोंनि हाबा खालामजानाय बिसाय बायदि नाजावबाय दा इसोरनि हुदा बायदि नोङो बिजों थागोन बिखौ अनगोन सुखुब्लाबो दुखुब्लाबो थैनाया नोंसोरखौ गुबुन गुबुन खालामागौ मानि नोङो ख्रिस्टियान बिहि बायदि थासिगोन दा बिनि थाखाय दा नोंसोरो आगदा आखाइखौ दा सिमान लानाय बायदि नोंसोरो इसोरनि सिगाङाव आरो बे मण्डलिनि सिगाङाव बिसि बिसाय जाबाय बेनो नोंसोरनि अननाय आरो हाबा जानायनि नेरसोन
हाबानि मुङै नोंसोरो गाहाम बाथ्राखौ खोनासंदो जोंनि फोरबो जिसु ख्रीष्टआ बुङो दाग्राया जाजेननायाव हौवा आरो हिनजावखौ दादोंमोन आरो बियो बुंदोंमोन बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिनियाव नांथाबथों आरो बि सानैया बेदर दरसे जागोन बेनिखायनो इसोर जुलि होनायखौ मानसिया दा बोखाथों आरो गोसोखांबावदों जहरनि 2:1-11 पदआव जोंनि फोरबो जिसु ख्रीष्टआ गालिलनि खाना नोगोराव हांख्रायजाब्ला बियो रंजा बाजा हाबा जादों आरो गावनि महिमाखौ दिन्थिदों आरो जुलि गोदानखौ बोर होदों बेनिखायनो नोंसोरो फोरबो जिसु ख्रीष्टखौ हांख्रायदो मण्डली आरो बिनि बाथ्राफोरजों गसंथादो जेन' फिथाइ थायनो हानाय बायदि नोंसोरो गावजों गाव अनज्लायदो आरोबाव जिसुआ बुंबावदों जहरनि 13:34 पदआव आं मोनसे गोदान थोननायखौ नोंसोरनो होयो आं नोंसोरखौ अनामोन बायदि नोंसोरबो गावजों गाव अनज्लायदो हामबायसै दा सानैजों हान्थुखायो जों खौसे आरज खालामना होदिनि फोरबोआ जागायफिनसै धन्य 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 ओनसोलाव सोरजिगिरि गोथां आफा इसोर जों नोंखौ हामबाय होननानै बुङो धन्य सोरजिगिरि गोजौसिनथारनि इसोर आफा हा आरो नख्रांनि सोरजिगिरि गोजौसिनथारनि फोरबो इसोर आफा धन्य सोरजिगिरि इसोर आफाखौ हामबाय होनो जिसु फोरबो धन्य जिसु फोरबो धन्य जिसु फोरबो धन्य दिनैनि बे सानाव फोरबो नोंनि फिसा सानै जि दिनेश आरो सबिका समफ्रामनि बिसोरखौ आफा नोङो जुलि होबाय जेरै आफा बस आरो रुथ जानायफोर बायदि बिसोरनि जिबनाव नोङो आशीर्बाद होदो बिसोरजों आफा आरोबाव थानानै बिसोरनि जुलिनि गेजेरजों नोंनि मान गौरव महिमाया नुजाथों धन्य धन्य इसोर आफा नोंखौ हामबाय होनो बे जुलिनि थाखाय नोंखौ गौरव आरो प्रशंसा खालामो जिसु फोरबो बिसोरनि गेजेराव थानानै नोंनि अननाय आरो आफा गौरव मान महिमा नुजाथों नोंखौ हामबाय होनसै आफा ओ अनसुग्ला इसोर जोंनि इसोर आफा नोङो हाबानि हुदाखौ फसंबाय नोंनि सिगाङाव हान्थु खरायनाय जुलि गोदाननि सायाव नोंनि गोथार आखाइजों बोर होदो बिसोरनि न'खराव गोजोननाय आरो नोंनि अननायजों बुंफावनानै बिसोरो नोंनियावनो खौसे जानो हानाय बायदि बिसोरखौ अनखांनानै बिसोरनि जिउआव दुखुब्लाबो सुखुब्लाबो नोंनियावनो जानो हानाय बायदि बिसोरो सोरगोआव सहैनो थाखाय गावजों गाव हेफाजाब होज्लायनो हानाय बायदि जाथोंसै जिसुनि मुङाव आमेन दिनैनि साना हाबानि गेजेरजों गोथार सान गोबां नोंनि थैजों बायजानाय बिसासि साफ्रोमबो फैनानै बे बियादै आरो बिहामजो गोदान सानैखौ नोंनि मुङावहाय दिनै हाबा होबाय प्रभु शास्त्र लिरनाय बायदि नों दिनैहाय बे खामानिखौ जाफुंहोबाय जाय नोंनिनो मावग्रा रेभारेन्ड बिथांनि गेजेरजों बे गासैखौबो जाफुंहोबाय हामबाय होनसै आरो जेसेबां फैदों नोंनि बिसासिफोर बे सानै मानसिखौ नोंनो गथायफैबाय हाबानि गेजेरजों आफा नों बोर होदो जिसु आदम हबाखौ नों सोरजिना दोनदोंमोन बादि दिनैसिम दं जोबनायसिम जागोन आफा जेसेबां फैदों फैनायनि गेजेरजों बे हाबाखौ जाफुंहोदो आरो दानिफ्राय जोबथाजासे लोगोसे थादो प्रभु जिसु जिथु नोंनि बाक्यखौ फोरोंबाय खोथाबाय बेखौ सानै मानसिया गोदान जुलि जाबाय आरोबावनो जिउ खांलांनो हाथों नोंनि रायजोखौ आफा समायनो हाथों बोर होदो गोबां आनजाद थायो संसार जानायाव मोदोमाव जिउ न'खराव परियालाव मण्डलियाव गासैनिफ्राय नों बासाय जिसु नों गासैबो बासायगिरि आब्राहाम इसोर जाकबनि इसोर लाजारनि इसोर साद्रा मैसा अबेनगो दानियेल मैस्टेरानि मर्दखानि इसोर मार्था मरियम गासैनिबो इसोर नोंखौ हामबाय होनसै आफा बे आरजखौ नों गासैखौबो नोंनि मुङावनो गथायबाय सैतानजों फसंसेयाव गंहोदो आफा हामबाय होनसै जोबथाजासे लोगो थादो जिसुआव बिबाय आमेन हामबायसै Song
रानग्राया नै जोंनिया साहा रानग्राया इबो हिनजाव गोदान बावाखै